दिनै जों बै कालभारि क्रुसखौ नायोबा नुनो मोनो मानसिया गावनि पापखौ लानानै इसेबां लेथ्रासिन खामानि मावनो हायो। नाथाय दिनै जोङो आरो इसोरनि अननायखौ बे कालभारि क्रुसाव नुयो। इसोरा जोंनि थाखाय बेसे गोजानसिम थांनो हायो जोंनि पापफोरखौ बोखांनो थाखाय। दिनै मानसिया मासे लेथ्रा, जोंनि आखुफोरा सासे दाय गैयैखौनो दाय खालामनानै बुथारो, इनाय मावैखौनो मावदों होननानै जों थगायो। इसोरा दिनै थैदों। बे जोंनि थाखाय most कुइसनिं पार्ट, सोंलु जोंनि जिबनाव। इसोरा ओरैबायदि क्रुस बाननानै जोंनि थाखाय खस्थ' थैदों। आरो निस्सय बे बेलेग लामाबो लानो हायोमोन। बे दिनै गोबां मिराकल मावदों, द्राखा बिदै थैयैयाव बियो इसोरा मिराकल खालामनानै होदों। जेरै थाबायनो हायैखौ थाबायहोदों, अब्ला इसोरा गुबुन राहाबोथ' लानो हायोमोन। नाथाय मानो लायाखै बेखौ सान। दिनै नोंसोर नोंनि जिबनाव सान, इसोरा दिनै मानो बेबायदि थैदों? मानोना इसोरा खोन्थानो नागिरदों जोंनो कि बियो जोंखौ अनो। नोंनि पाप जेसेबांनो दं आं दिनै सुस्रानो रेडि, नों हास्थायोबा। दिनै नोंनि पापखौ सासे मानसिया, नोंनि लोगोआ दिनै फैसा मोननांगौखौ होयियावनो नों दिनै माबायदि रागा जोङो, आंनो जोङो, नोंसोरलाय मानो जोङो बेखिनियावनो जों रागा जोङोबा। नाथाय जोंनि पाप मावनाय जिखुनु लेथ्रा दायखौबो इसोरा होनदों आइ लाभ इउ, आं अनो, नोंनि पापखौ आं दिनैबो रेडि खेमा होनो। मा नों इसोरनि फारसे थांनो इच्छा जादोंना? इसोरनि फारसे आगान सुरनो गोसो जादोंना? बे सोंलुआ नोंनि जिबनाव फैनांगोन। दिनै मानसिया जागायजेननायनिफ्रायनो पाप आदम इभनिफ्रायनो पाप फिरि पाप मावबोदों। नाथाय इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ हरनानै बे दिनै जोंखौ आरो गोदान कानेक्सन खालामफिननो जोंनो खाबु होबाय। दिनै नों बुजिदोंना? इसोरनि थैनाया ओरैनो टाइम पास थैनाय नङा, जे क्रुसाव आलायजाबाय, सिखारबाय, जोब्बाय, खृष्टान जानांगौ, सोरगो मोनबाय, बे नङा। दिनै इसोरा नोंनो खाबु होबाय नोंनि नोंनि लेथ्रा पाप अपराधफोरखौ निमाहा बिनानै बिनियाव गोदान जानो। अब्ला नों फोथायदो, अनज्लायग्राफोर, फोथायदो, इसोरा ओरैनो सिखाराखै कालभारि क्रुसनिफ्राय थैनानै।